ओइ मैनाथि बिमा माथो जालायखो जोंहा फिसा हिनजावा मालाबानो गिदिर देरथारबायब्रा लंदां दां जासै दा सोरबा सेंग्राफोरनि खर'आसो सिंदां मादां लाजिनायबो गैला बेहा माखौबा हारावरावनो सोरबा गोजां फिसाखौ बिदि बुंबायो इस आंखि नंखायखौ बुंदो नामाब्रा आइ मैनाथि समान बैसोआव नोंथ' आंनो रुमाल हरखादोंमोनलै सिरिथाव सौ आं जाथार बाथ्राखौ दा बुंथार लाजिनायबो गैला बेहा माखौबा लाजिदों शाला दमासि बैसागुआव गावनो आंनो फालि हरदों रुमाल हरदों बुरखायदोंमोन नङाबा आंथ' मोजां सिख्लामोनगौमोन खर'एम्फौ लोंनायखाय फिसाखौ देरदोंसो होनदों ओजों आरो दाहारां गोदनासे मानि दङ नोंनि बे दाहारखौ बिदि मालायनाव बोयै बोयै माला सुख'ना मालायनो बारनोब्लाय सानना नायदों जौसाय आवसौ मा बेसे बुरजा दाहार दंब्रा बे बैसागु माहाजोननिल'सो बेलाय मासै देग्लाय बोसोरसे थाबावबाथ' जोब्बाय बाराबा बै बन्द'कआव थानाय हाखौ जारेंदा फाननानै गासिबो सुख'हैजोबगोन आंजोंलाय माखासे बिलाय हाना हाय मा उनफ्राव साबा गाहाम फिसा हरब्ला माखौ जानांगौ जारलाय दाजा आंजोंलाय मा लोब्बा जोंखौ गोदो बिमा बिफाया जाहोदोंमोन नामा हा जोंखौ गोदो बिमा बिफाया जाहोदोंमोन गाबोन बैसागु मासाव थानानै मोजां सावरायहैगोन आं थांबानो जाबाय नोंखौलाय सोरदो आथिं खाथाना लाखिदोंसो थांगोनबोथ' थां हा माब्लाथो नांगोल जांख्रा खालामनांगौ जाखो बुरलां मालायफ्रा हादों आरो हादोंसै आंथ' फैगोन देवबारावनो हागोन बायदि सानदों गायग्राफ्रानो हाग'थारा माथो होमबाथ' सानब्रैल'सो नांसिगोन माथो मालाय हाखांजोबला बागोलै बाजै आंलाय माथो मैया ओंखाम हैनो थांबा हाखौनो गोथां नुहुरथारदोंलाय सामार होनाय हालायाव अथा हाब्रु दोल दोल जानब्रा है बे फाग्लि थङालिया नांगोल जांख्रायाव हाब्रु गेलेनो मोननाय नङा साननायाबोलै जोंलाय माथो हालेवनाय समाव हाब्रुनि थाखायनो आथिं थिखोलायनो हायालाय गावखौलाय मोजां सानदों फाग्ला थङालाया नङाबा माथो गावबो गेन्द्राद्रासोलाय देलै आबै देनां गायखांखां सानैजों राव खारलाथारगोन आङो नंखायबो नङालै दानिफ्रायनो सिनेमानि एक्टर हारलाय बिसोरजों समायथारगोनबो सानैजों नांखालै आंनो बेखौ देनां फिसाफोरानो थरखिया बरखियासो जागोन बे रागा माथोसो आं नोंखौनो हारांगागानो दे होमबा हिन्जावफ्रा गाबोननिफ्राय धामधुम खोथिया फुदो गायनायाथ' मेरला मानसि मोनखागोन हालावबो हानायफोरखौ लिंजागोन होमबाथ' गाबोननो जोंखौ संखानांगासिगोन थ' दा दुखारु नांला भाय उन्दुनोसैथ' माबा गाबोन हालुग्रोनो थाब सिखारनो रोंनाय नङा धारा गाव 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 लाफालै मैनाथि गाबोन माइरं फुनांगौ जोंहाबो उन्दुहैनोसै थ'
आदानिसिना देरहामाब्ला पार्टि जानो रां बिनानै होगोन आं देरहामारब्ला माने देरहाखागोन कलेजनि 80% स्टुडेन्टआनो नेरसोनखौनो सापर्ट खालामखाबाय नोंहाथ' जों पार्टि मोनजानाय सियर बेनि थाखायसो जिंगासिनो नाहाय बेहाय नोंहा एक्सट्रा देरहाखागोन बुख्रायाबो बारा जाखागोन आलारि मोजां ना मोजां आदा जोंनि न'आव 10% हरसो आदायानो मोनगोन थेंक इउ आलारि ओजों फैथोंनोसै आंहाय फाग्लि माबाफोर मोनो खोमा थेट फाग्लि मा बाथ्रा आदा आंनि थाखाय नोंनि नाजानाया जोबोद बाख्नायथाव आलारि आंहा दा देरहानाय सियरसि आलारि मा आलारि नों गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंगोन मा बाथ्रा बे आदा गाज्रि मोननाय जासे आलारि नोंखौ नुजेननायनिफ्रायनो नोंनि महरा आंनि गोरबोआव दखरसे जायगा आवग्रिना लाबाय आलारि रियेलि आइ लाभ इउ आदा आलारि Mama kan sih orang hai, minati, kumpai hai. Makanya mana lebih tak keberapa nomor satu guys. Jangan malam mana hai. 몰랑 저 잡으시는가 बेखौलाय मानो जिंगासिदोंब्रा नोंलाय थाइबाल'सो दंखायो मा सिन्था खालामदोंलै आदा जुमायखौ 신타 खालामबाय मावनानै Hai mak. नों मावल'ना 하바야 그거 신입을 날씨가 그랑 ओइ बुला मा नों खोथिया रानदोलै दे mulai kan dabai ini oke deh ang खोथिया राननोसै दे ना फुफिया हागोन ना हाया बुरलां हागोन बायदि मोनदों माथो हानांगौ दे बोलो दै दे गायजोबलांथार दे रायजोफोर बोलो होदो दे रायजोफोर मोजाङै माव दा मावखांनानै बयबो थां दै जायै लोङै फुरथि खालायथारनांगौ दिनै Hona, panggil bilawa. आबै मिनाथि आबै साहाया दुङाखै लाबो दोन पामाथो ओंख्रि संनो थोनलाखो आबै जोंबै मोना अनला बिनिफ्राय मा जालाखै थिनलांदों अनला गोजा बोरै जानांगौ जाखो आबै अबयसे नोंसोर बादि सिख्लाया नायोब्ला ओंखाम गोजाबाबो खहाबसो जायो माबाहाय आबौ मैया बुरलां आस्रा सारायनाय नाखौनो एसे फोरानदों बेखौनो होदलानोसै हाब होनबाथ' बानजाथारबाय दे आबै दे गोथाव संथारदे आबै दे दा हालाफ्रा फैनानै सारामाय गुलायजासे जाथारथों इ फाग्ला बोराया आदा मा खालामदोंब्रा माइब्रा फै आबै मासि लाबोलाय जागोनलै आदा जै शिवराय
हाब मानैथो साब्रा आदा रां सदाय लांनायफोरखौ लिरना दोननायाबोलां मानिबा आथिं लाबोदोंमोन देवानि बाहाय जों बादियालाय आरो माथो खामानि थाबावनोब्रा आदा सोरनिबाफोर जरा खाना होनो हाबासो मुलाम्फा नङाबा हाराव राव नंगौ नामा आंनावबो सोरनिबा आगान संगोनो नामा देवानि बाहाय आगानखौथ' नुनाया नुवाखैलै आदा नाथाय दैयाव हले नाखौ थफिबाय थानाय नुदों आरोलै थफिनायावनोथ' नानि मोरो ओइ आबै गय लाबोलाय जागोन आदा लासैनो मोनसे खोथा माइब्रा मा खोथा आदा आंहाथ' बिसिया साथामसै नाथाय माथो जोंनि जिल्लायाव आं बादि बिसि साथामा लामथारसै बेनिखायनो मा लाबावनो सानदों जागोन आदा जागोन गुबै बाथ्राया जाबाय लानानै जाहोनो आरो सामलायनो हानायासो बाथ्रा आरो आदायाथ' जाहोनायनि जेबो जिंगा गैया नङाना गया जादों माइब्रा जागोन आदा जागोन बेखौ आरो बुंबावनो नांगौना मैदेराखि माब्लाबा लैथोनि दैखौ लोंनानै फोजोबना होफेरबाय आरो सामलायनायाथ' आंनिसो बाथ्रा मावजिया थिग थायोब्ला एन्जरा जेसेबांखि बुरजा जाया बारनो हाया एकदम थिग बाथ्रालै आदा सोरखौथो मेगन खेबदों आदायालाय मेगनखौथ' आरो मा बुंबावनो मोसौआ बोराय होलां गांसो गोरलै नागिरहोलां बुरि रान्दिखौलाय बहाथो मेगन खेबनो बेनिखायनो दहाय होफैनाय मैनाथि सिख्लाया बेखौनो सानदोंमोन आं गाज्रि जागोन नामा जै शिवराय होमबाथ' माथो हिनजावाबो न'आव हाबफैखाथारबायलै आदा दानिया दिंग्रि लानानै खब्राहैबानो जाबाय थब्ल' बुंनो थांब्ला खामानिया आंनिल'सै सिरि सिरि बारा गोसा राव होब्ला सङाव हाबखानाय मैयाबो गुबुंलांनो हागौ नों खालि हिनजावनि बिमा बिफाखौ राजि खालामनो हाबानो नोंनि बान्थानि थाखाय जिंगा दासि बेखौ आंबो जिंगासिया आदा होमब्ला बाथ्राफ्रा फाक्कासि नङा होमबा आदा औ नों दा बेलासेयाव न'आवनो थादो गासै बाथ्राफोरखौ नोंनावनो थांनानै सावरायहैनोसै जाया होमबा जायो आदा जायो दे होमबा आदा आं थांदिनि दे थांदो जै शिवराय थांदो दे माइब्रा दे मैनाथि बिमा थांनायलाय थांलाय नै जा फंबाय माइब्रा देवानि फैदों जागोनलै आदा जागोन थु नै आगै जिरायफै जागोन बाजै जागोन जिरायदोलै फंबाय जिरायदो जै शिवराय मैनाथि बिमा फामे आंनो खोन्थासिबो गैथारलिया एसेल'थार र' लायनां थांथां लायथां नांबाय थालामोनलै आदा हा खुगा गोजा बोरैथो सावरायबाय थानो फंबाय एसे लोंदिनि इस बेथ' नंगौ आदा एसेल'थारहाय आगै जुमायानो दे नोंनो नुना होदो दे ओइ बाजै आंनो बारा दाहोलै एसेल'सोहाय ओरैनोबा मोग्रिमना फैखाथारदां दे फंबाय लुसनथारदोसो जै शिवराय दे लुसनदो आरो मानो फैयामोन आवरायजेनदो जै शिवराय आं फैनायाथ' एसे गिदिरानोलै आदा गिदिर जाखागोन नङाबा नोंसोर बायदिया मालाबा जोंनि न'आव ओरैनो फैफेरबाय इसलै बाजै बाथ्राया बिदि नंद्रायाब्रा बेबायदिनोलै आग्रं बारस' दे फंबाय बुंदो दे आदामोना नोंसिनि बे बन्दकआव थानाय हाखौ सुख'नो गोसो गैथारलिया सुख'नोथ' सानदोंमोनलै फंबाय माथो रागखौ नुहुरथाराखिसै आं सुख'नो हायिनि थाखायनो बिखासो खांबिनाय मोनथारसै आङो माबाफोर राहा दं नामा आगै दङ बाजै दङखायनोथ' नोंसिनि बे न'आव माइब्रा देवानिनि आगान हाल' मानो बाजै
नांगौ जायोब्ला नोंसिनि बे देरा न'आव खुमब्रा बिगुर बायदि गुफुर खालामनानै होजोबगोन बाथ्राखौ माथो हमसोनो हायाखिसै फंबाय खोनासंलै आदा आरो बाजै गोथां आसिजों मालाबाबो जिउखौ हायखांनानै मोनजाया जिउखौ जानोब्ला आसिखौ खेंखाय खालामनानै हायखांनानै जानो नांगोन नङा होमबा बाजै बेथ' नंगौ आगै जै शिव दालाय नोंसिनि फिसाजो आदै मैनाथिया बै बैसागु माहाजोननियाव रुवाथि गैया होमबा औ दं माथो जाखो फंबाय खोनासंलै आदा आरो बाजै गुबै बाथ्राया जाहैबाय आदै मैनाथिया मालायनाव बान्दि बायदि बैनांबाय थानांनाय नङा आरो मा रानि बादिसो जनानै मोनजागोन नोंसोर आंनि बाथ्राखौ गनायबानो जाबाय बाथ्राखौ माथो हमसोनो हायाखिसै फंबाय हागोन आदा हागोन एसे गुसु मेलेमजों सानब्ला गासिबो हमस'नो हागोन जय शिवराय गुबै बाथ्राया जाहैबाय नोंसिनि बन्दकआव थानाय बै 20 बिगा हाखौबो गासिबो सनानै होजोबगोन आरो नोंसोर थानाय बे न' बिथायावबो गंनै थिं न' लुनानै होबावगोन बेनिफ्राय बे 20 बिगा हायाव हाल मावनानै जानो हानाय बादि मोसौ हालुवा गिदिर गिदिर हालिसेजों 20 मन माइ आरो रोजा बारां होबावगोन नोंसोर आंनि बाथ्राखौ गनायबानो जाबाय माखौ गनायनांगौ आगै खोनासंलै बाजै आरो आदा नोंसोर आं बे बुंबोनाय गासिबो खाबुखौ मोनजोबगोन बेनि सोलाय जोंहा बैसागु माहाजोना नोंसिनि फिसाजो आदै मैनाथिखौ जुलि खालामनानै लागोन आयौ सोरबाथो साथामखालाय बिहार थाखानायलाय फिसाखौलाय बोरै होनोसै आद्रि आद्रिलाय जय शिवराय आरे बाजै बिहारि साथाम थादों मा अरजादों गुबै बाथ्राया जाहैबाय आदै मैनाथिया महारानि बादि मोनजादों जोंब्लाव माब्लाव मोनगानगोन नङाबा नोंसोर जानाय दाहारनि बियो मालायनाव बेसेबांथो बैबाय थानो बिनि बैसोआथ' नेबाय थायालाय ओरैनोबा खोथायाव दंलै आदा आथिखालनि सिख्लाफ्रा खुरियावनो बुरि जायो थेवबोलाय फंबाय नुखा होनखा आदा नोंनि थासारिखौ नुखा होनखासो आं बे खाबुखौ होनो फैदोंला नङाबा आंहालाय मासै नोंसोर राजिल' जा नङाबा नोंसोर सनानि खाबुखौ आखायाव मोननानै लामायाव खोमाना लानाय जागोन आरो आं मिथिनाय बादिबाथ' मैनाथि फिसाया गावहाबो एसे मद दंखायोनो गावारि दं नालाय जोंहालाय मा बुंनांगौ दङ ना माब्रै बुरि जय शिवराय गुबै बाथ्राया जाहैबाय आदा जोंहा फिसाया सुगाव मोनजानांगौ बेनि सोलाय नोंसोरबो सुगाव थानो मोननांगौ आरो मोनखागोनबो हाय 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 बे समाव आंहा फिसा हिन्जाव थागौमोनथाय आंनो हरगौमोन फिसाखौ बैसागु माहाजोननो दे होमबा आदा बाजै बाथ्राफ्रा बिदिनोसै आं थांदिनि मोजाङै थांना बे बाराव आं नोंसिनि बाथ्राखौ पाक्का खालामनानैसो जागोन फंबाय जय शिवराय
मोनसे खोथा बावलै आदा मा खोथानायब्रा दाउआ जेला गन्द्रायाव हाबफैखाबाय बेखौ एकदम गांखारथारनायनो मोजां नङाबा उरायलांनो हागौथ' जेबो नाङा बै लाजिनानै दा नुस्रागोन आं हख्राबाबो मुलाम्फा जानाङा बै नोंहासो सिख्लांसि नोंहासो मदद होआ बै बिदि नङा बै बिदि राव आं फाग्ला जाथारगोन बैथाला लाजिनानै वासिनि बिदि दाना आंसो सिरि थानांगौ हाफि लांसिनिया साथाम मिसि थानानै नुजाराखै नोंहा मानो रिसाखौ बिदि बयलाखौ नावलायनो बे आंनि गोसोनि बाथ्रा लैखि गैजाराया मा मिथिगौ गोसो जायोब्ला आं बुरजाबो बेहाय लानो हागौ आरो बेखौ मिथिखा आंनि गोसोनि हाबिला जाफुङाब्ला रावबो मोजाङै थानो मोननाय नङा मैनाथि नोंबो गाबोन हाथासुनि खुंनो थाखाय साग्रिद जाना थाखा नङाबा मुस्किल जागोन आं बैसागु माहाजोन आंनि खुगानिफ्राय ओंखारनाय रावानो बोसोन मिथिबाय आंखौ बिदि खालायनानै हाफि लांसिनिया नोंथांमोना बैसागो माहाजोनजों बेसेबां दिनहालागै सोबख' जाजाबाय थानो ओजोंहाय आरो बियो बाख्रिखौ लुदेरगासिनो दं आरो लुदेरगासिनो दं नोंथांमोनहाबोथ' दिनै साननो हनो हानाय गोहोआ थानांसिगौना बेराफारसेथिं बर' हारिनि समाज सुस्रांग्रा आफादफ्रा बे हारि लानाय हुदाखौ बर' समाजनिफ्राय सुस्रांनो नाजागासिनो दं ओजोंहाय बैसागो माहाजोना गोरिब गुन्द्रानि फिसाजोफोरखौ रुवाथि लानानै बिहारि बराय बराय लागासिनो दं जों बेफोरखौबो नोजोर लाखिनांगोन मा खालामनो र' फंबाय बिनि सायाव फंनैसो खोथा बुंब्लानो बुग्लि सुग्लि थानायसो हरनो नागिरो बेफोरनि थाखायथ' आयेन आदालत दंना नङाबा मानोथो लाखिदो बेफोरखौलाय दा आं बुंनो साननाया बेनोदि बेफोर जेंनाखौ सुस्रांनोब्ला जोंनो नांगोन खौसेथि मानोना खौसेथियानो जोंनि थाखाय बोलो अब्लासो जेसेबांखि गिदिर जेंनायानो फैया मानो जों फारि फारि सुस्रांलांनो हागोन आरो अब्लासो जोंनि बे बान्दान दौलेंखौ बस'नो हागोन मोजां सोलिथारो खस्थ' मोनथारबायलै बिसोरा जाम्बानो हमना हाबा हनै बिराद सोलियोलै बर' गामिथ' गंसे सोलिबावगोन नोंदां माथो हाजो गुदिनि बैसागु माहाजोना बेहाय सासे लाबोबायनोलै रुवाथिखौनो नंगौ नामा माबालै आं खोनानायाव हिन्जावनि बिमा बिफाया दाहार जानायानो ब्रुं ब्रुं जाबायमोन जायनि थाखाय उनाव फिसाजोखौनो जालदा हरनांबायनो बेनोथ' जोंनि बिमा बिफानि दाया फिसाखौ खांनानै इयुननि थाखाय साइड खालामनो रोङिया गोदो उन्दैयावबो बैहोना जाबाय आरो दा फानना जाबावबायसो लोंदोलै साया मालाय माथोखौ मा सावरायबाय थायो आदामोना माथो जों दखानाव हाबफैथारलिया बिदि नङा सिलांगि बे सानैसो आं न'आव गैयामोनथ' बेखायनो फैनाय जायाखैमोन फा नोंहा बेबादिनो साहा होबाय थाग्रा जानोसै बहाथो थांनो ना रुवाथि थाजानो लुगैदों आं हाब्रु बारियाव माइ गायनो जाखायाखैहाय
मालायनावबो बानदि फैनो खरस गोलैयाखै नङा रुवाथि थानाय बाथ्राखौ बुङाखै आं माने एसे जुलिनि खोथाखौसो बेसेबांथो जाखो 9 रां न थ' न'आय फैसाया हाबथा खालामनो फैदों आंजों मोजां मोनसे मोजांहाय नङाबा बेफोर लोगोफोरनो हाबना फैजागोन आंजों शिलांगि फिथा थाइसे साबसे लाबो आंनो दे बावथ' थाङामोन आयंआलाय बै थाइगिरगुरियाव लावगानाव रां मोननो गोनांखौ होसोलांदोंमोन आङो गैया सैमाया आं सहैनाय सिगाङावनो खारखुमाग्रोदों आथिखालनि मानसिया बिदिनोसै आयं जोंनि बे फिसा दखानावबा जाबा जाना बाखि मानसि गोबां दं बेबादि मानसिनो जायाखौनो होना फा बेसेबांथो जाखो बेवाइफोर मा होखो शिलांगियाय गासै थाइथाम जाबाय आयं न खुस्रा गैया आयं एफा गिदिर आंनाबो गैया जाबायना नोंनो लाखिना दोनथ'दो देनां उनफ्राव हरबानो जाबाय आंनाथ' रांनि आंखाल गैखाया थादो दे थादो बेवाइफोर नोंसोरनो आं गायनो हा होदों जानो ओंखाम होदों आरो थानो जायगा होदों नङाबा दिनै नोंसोर गासैबो बे जायगानिफ्राय बिथा बुयै बुयै हा गोदानाव आलाय सिलाय जाहैनांसिगोन बेनिखायनो आं नोंसोरखौ दिनै बुंनो सानो नोंसोर आंनि हा दि गायनाय सुक्ति गायनाय दादन लानायफोरखौ जाहाथे सम मथे होजोबो नङाबा नोंसोरथ' आंखौ मिथिखागौ आं जा सानो बेखौनो मावो होननानै आरो नोंसोरखौथ' सहाय खालामालासिनो थायाखैना जोंहा माहाजोन बाबुआ दाखालै माथो बै नांलानि फिसाला जेल जानायखौ बायख'नायखौ थानानिफ्राय नोंसोर आरो फेरला रायलायबाय थाब्ला बोरै जानोलै बेनिखायनो आं दिनै नोंसोरखौ बुंनो सानो जाहाथे नोंसोरो मालायनि खोथाफोरखौ लानानै दावराव दावसि खालामा नङाबा नोंसोर गासैखौबो न' गोजाननि ओंखाम जाहोगोन आं मिथिबाय गासिबो रेडि खानानै थ्रोब सोनानै दोनहैगोन मिथिखा आलारि हाबो नैबेयावनो जिराय मानोबा फैब्रबदोंमोन आलारि कलेज इलेक्शनाव देरहानायनि कंग्रेचुलेसन होनो आदाया माथो जोबोद सिखोन साखोन थाथारोलाय होद बाराद्राय बुंनाय जाबाय नोंनिया थारखौ जेब्लायबो सिमान जाखानांगोन आदा थेवबो मानसिखौ सिगाङाव बाख्नाय हामानि सनाखौबो हांगारजों खोबनानै दोननो हायानो आदा बिनि अनगायैबो आदानाव जा नुबाय आं गासिबो मुवायानो सिम्पोलबाबो निट एन्ड क्लिन